हेलो लोगोफोर बरायबाय बड इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा नोंथांमोननो मोननैसो आपडेट लाना फैदों जाय आपडेटा जाबाय दासिमबो क्लियर जायाखै आरो लोगोसे अफिशियल साइटआव मानो होआखै गोबां साननांगौ जादों दा अफिशियल साइट दंना गैया गोबां नायबाय नुवाखै आरो लोगोसे नोंथांमोनाबो माखासे भाइरेल नटिस मोनदों जानांगौ बेनो जाबाय BTR आव साख्रि ओंखारदों होननानै आरो बे साख्रिया जाबाय लोगोफोर नोंथांमोना मोनदों भेटेनारि अफिसावहाय नोंथांमोनाहाय क'क्राझाराव थांनानै फर्म साबमिट खालामनांगौ आरो लास्ट डेटआ 5 आगस्ट 2022 आरो पोस्टआ गासै 78 दङ HS लेभेलनि दा बेयाव सोर हागोन बे नटिसखौ नायोब्ला जों नटिसनि मथे नायगोन आरो लोगोसे नोंथांमोनाबो नैबे अफिशियल साइट पर्टेलाव गोदान पर्टेल खुलिबाय बड'लेण्डआव बे जाबाय bodoland.govt.in बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा दासिमबो बेयाव नटिसखौ पाब्लिश खालामनाय नुनो मोनाखै नाथाय गोबां रोखोमनि बेयाव PNRD फरेस्टनि गोबां नटिस दङ लेटेस्ट नाथाय लोगोफोर भेटेनारिनि दासिमबो गैया दा बेखायनो आङो मोजां भिडिअ खालामाखैमोन अब्लाबो नोंथांमोना जाहाथे एसे एडभान्स इनफरमेसन लाबोबाय जाहाथे नोंथांमोना कन्टेक्ट खालामलायनानै डिस्ट्रिक्ट भेटेनारि अफिस थायोना बेफ्रावबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जायफ्रा एलिजिबल जायो आरो लोगोसे नंमारगौबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो लोगोसे बे नटिसखौ नायोब्ला जों नटिसखौ नायगोन आरो मोनसे नटिस बे नटिसनि मथेब्ला नंगौआनो दा जायखिजाया नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ होनो आखायाव लाबाय जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो आरो खोना मोनदों जोबोर साख्रि ओंखारबावगोन होननानै BTR आव आरो लोगोसे बयबो एलिजिबल जानायनि लामायाव नोंथांमोना थांगोन दा गोबाव खालामा लोगोफोर जों मोनसे भाइरेल नटिसखौ नायग्रोनोसै आरो बे नंमारगौबो जानो हागौ माने नंगौबा जेन होनदों आरो खायसे एप्लाइबो खालामबाय होनना बुंदों स' नोंथांमोना जाहाथे मोजाङै नायो दा लोगोफोर नायदो नटिसआ बेबायदि मोनसे अफलाइन हिसाबै बयनिबो आखायाव थांबाय जानांगौ एबा गोसारगासिनो दङ नाथाय लोगोफोर अफिशियल साइटआव दासिमबो होनाय जायाखै BTR गभर्नमेन्टनियाव जानो हागौ होनायबो नङागोन मानोना अफलाइन हिसाबै होदों जानांगौ दा स्केल फीआ 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड फी दङ 6,200 पर मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम ST हिसाबै जेनेरेला 40 इयार्ससिम लागोन बेवहाय क्वालिफिकेशन होनोब्ला HS पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय आरो मोनसे साबजेक्ट थानांगोन बे जाबाय बाय'ल'जि थाथारनांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना भेटेनारि डिप्ल'मा खालामनाय जानांगोन 1 इयार होमबासो नोंथांमोना खालामनो हागोन सिलचरनिफ्राय जायफ्रा खालामदों बेवहाय एलिजिबल जागोन होनना बुंदों दा बेयाव सिम्पल HS पास आरो लोगोसे साइन्सना बेयाव हाया जास्ट नोंथांमोना डिप्ल'मा 1 इयार थाथारनांगोन भेटेनारिनिफ्राय लानाय अब्लासो बेयाव एलिजिबल जागोन भेकेन्सिया गासै 78 दङ दा नोंथांमोना बेखौहाय स्टेन्डार्ड फर्मावसो फिल खालामनानै नोंथांमोना डाइरेक्ट साबमिट खालामनांगोन BTRनि मोनसे तितागुरियाव दङ बेयाव थांनानै नोंथांमोना खालामनांगौ आरो बे स्टेन्डार्ड फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै फिल खालामनो हायो आरो जेबो नङा आरो लोगोसे एप्लाइ खालामबा नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौहाय सेल्फ एटेस्टेड होनांगोन लोगोसे नोंथांमोना पस्टेल स्टाम्प थाइबानि सिथाबनानै हरनांगोन आरो पस्टेल स्टाम्प थायोना बेखौ नोंथांमोना सिथाबनानै नोंथांमोना डाइरेक्ट होयोब्ला साबसिन बेवहायथ' पिन नाम्बार होआखै बाट नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना साबमिट खालामबानो जाबाय ड्रप बक्सआव होनना बुंदों दा बेखायनो डाइरेक्ट थांनानै जायफ्रा एलिजिबल जाबाय नोंथांमोना हैदो आरो बेयाव लोगोफोर बांसिनानो एलिजिबल जाला मानोना बेवहाय डिप्ल'मा बिदों जेला 1 इयार थाथारनांगोन होमबासो एलिजिबल जागोन नालाय दा बे नटिसआ बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय नाथाय लोगोफोर आं बुंखादों जे अफिशियल साइटआव होआ दासिमबो बेखायनो भिडिअ खालामनाय गोनो गोथो जायो दा जायखिजाया दिलिया नोंथांमोना एसे खबर लालायबानो जाबाय जास्ट आं नोंथांमोना आपडेटखौ होबाय दा नोंथांमोना बेखौहाय बिजिरनानै नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय